दिनै 19 जुलाइ। नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल फुटबल डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 19 जुलाइआव फालिजानाय हायुङारि जोलुर साना बयनिख्रुइबो मुंदांखासिन गेलेमुखौ मान होयो। सा आमेरिकायाव जोलुरा मोनसे मुंदांखा गेलेमु। बे गेलेमुखौ जुथाइ रायजो आमेरिका आरो कानाडायाव फुटबल महरै गनायथि होनाय जायो। नाथाय बेखौ मुलुगनि गुबुन गुबुन बाहागोफोराव ग्रिडिरन एबा आमेरिकान फुटबल मुङैबो मिथिनाय जायो।